responsibility to guide them. जोंनि बिबान बिसोरखौ मा खालामनाया सालायलांनाया जोंनि समाजाव मा जादों दा जों बयबो मिथियो नोंथांमोना हयथ' आंनि बुंनायजों बा आंनि साननायजों गोरोबगोन जे दानिया सेंग्रा सिख्ला फिसाजो फिसालायासो बिमा बिफाखौ सालायो नंगौना नङा बिमा बिफाफ्रा फिसाला फिसाजोनि सिङाव थानो मोजां मोनग्रा जाबाय मानि थाखाय This we should not change. बिमा बिफायानोसै बे क्लास 2 फरायनाय जानो हागौ क्लास 5 ल' फरायनाय जानो हागौ फिसाया MA फरायनाय जानो हागौ डिग्री फरायनाय जानो हागौ साख्रियावला जानो हागौ स्टिल थेवबो बे फिसायानोसै बिमा बिफाया जेब्लायबो देरसिन जेब्लायबो रोंसिन बेवहाय जों गथ' गथायखौ गावनि सिङाव दोननांगौ सिङाव बे नङा खान्थि फरायनानै जोंनि गथ'आ थाथों बे नङा but to respect बिमा बिफाखौ सनमान खोनासंनाय उपदेश होनाय बोसोन होनाय बेफोरखौ लाहोनाय कारण बिमा बिफाया they have experience जिउआव मोजां गाज्रि नुबोदों माबेयो मोजां माबेयो गाज्रि बेखौ बिमा बिफाया साननो हायो अनथोब गावनि फिसानि थाखाय साननो हायो साफ्रोमबो बिमा बिफाया आरो बेखौ बिमा बिफाया बाहायनो नांगोन आंनि फिसाया रोंबाय आंनि फिसाया देरबाय खोनासंला लाजालिया होननानै जों हगारनानै होयोब्ला जोङो मा खालामदों जोंनि इयुन समाजखौ जोङो धंस खालामनो थांगासिनो दङ एज ए पेरेन्टस बिमा बिफा हिसाबैबो बेवहाय जोंहा बिबान दङ गिदिर बिबान दङ जों जेब्लायबो जोंनि इयुथ जेनेरेसनखौल' जों दाय होयोब्ला जेरै बाइक नागिरो मबाइल नागिरो प्रमक नागिरो जेबो खोथा खोनासंलिया गिदिरखौ मान होलिया बेफोरबायदिल' होनबाय थायोब्ला बेनि आंखौ दायनिगिरिया सोर आंबोथ' जानो हागौ बिमा हिसाबै नोंथाङाबो जानो हागौ बिफा हिसाबै बिमा हिसाबै थ' मालाबा जों बेखौ साननानै नायदोंना जों नायनांगोन आंनि फिसाफोरखौ आं ओरैबायदि आं स्ट्रिक्टआव लाखियो आं गावखौ बिराद स्ट्रिक्टआव देरखानाय आफाखौथ' जोङो मोसानो गियोमोन जोंहा 11 जन फिसामोन आं 11 नम्बर लास्ट थांजोबनायमोन आं 7 जन आदा 3 जों हिनजावसामोन ओरैबायदि गिखायोमोन आफाखौ आं आफाजों गावजाफेरनाय गोसोआव गैया बिराद गियोमोन रागाबो जोङोमोन लोगोफोरजोंबो खाथियाव माबा जायो नायनो होआ प्रमकआव थांनो नागिरो थांनो होआ बिराद रागा जोङोमोन जों ओमफ्राय दा but now I feel proud for my parents दा आं proud feel खालामो 100 बोसोरनि आगोलाव आइ आफाया 11 जन गथ'फोरखौ फोरोंना गालांदों जोंनो धन सम्पति हा हु थाखा फैसा न' बां आइ आफाया रावनोबो होलाङाखै हायाखै नाथाय मोनसेल' जिनिस होलांदों बे जाबाय लेखा आरो बे लेखाखौ फरायनानै जों दिनै गावनि आथिङाव गसंदों दिनै गोसोखाङो आफाया बै समाव खाथा नङामोनब्ला बिराद स्ट्रिक्ट नङामोनब्ला ओरैनो गथ'आ थांनो गोसो गैया स्कुलाव दा थांथोंसैनो फरिखाखौ लानो देग्लाय स्कुल नागारनोसैनो गारथोंसैनो बिदि होननानै थायोमोनब्ला जों मालाबाबो जोंनि आथिङाव गसंनो हानाय नङामोन स' young generation फिसा मोजां जानाया आधा more than 50% 50% बाराया बिमा बिफानि सायाव सोनारो बेवहाय आं खावलायगोन सिगां नोंथांमोननि बे गामियानो जाहाथे मोनसे आदर्श जानो हायो फिसा गामि 64, 65 मुजिब्रै डिजिबा ना 68 almost 70 न'खर 70 न'खरनि बे फिसा फेलेबलेब गामि बे गामिया जाहाथे नोंथांमोना जोथोन लानानै गावबा गावनि फिसाफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे माखासे गियान माखासे सर' माखासे नेमखान्थिफोरखौबो जाहाथे होलांनो हायो बेनिफ्राय बे महारा गामिखौ जों आं खोनाफेराखैमोन बेयाव आं फैफ्लाङाखैमोन उनाव जाहाथे बयबो महारा गामि होननानै बयनि मिथिङाव फैयो आं बेखौ आसा खालामो दिनै जों माखासे खोथाखौ बुंब्ला एसे बोरैबा खोनायो खिन्थु दिस इज द ट्रुथ समाजाव जोंहा बिदिनो जालांदों जोंनि फिसा फिसौफ्रा देरबाय होननानै जों बोरै मिथियो जेब्ला आंनि फिसाज्लाया मोनाबिलियाव पेन्ट सार्ट गानबाय थादों बहा थांनो होननानै बिमाया सोंनायाव नोंलाय मानो नांगौलै बेबायदि होनदोंब्ला मिथिखादों नोंनि फिसाज्लाया देरबाय जोंहा बेबायदिसो मिथियो गोबावजों फैबाय बिमाया नेबाय थादों बिफाया नेबाय थादों
थांनायमोन सोरजों थांनाय एफा गोबाव होननानै सोंना नोंलाय मानो नांगौ थांनो आरो दाबसेयाव होनदोंब्ला मिथिदो नोंसालाया नोंनि फिसाजोआ देरबाय which is very very bad खिन्थानो हायो मानो नांगौलै होननायनि मा खोथा दं बे जानो नाङा बेनिखायनो जों साबधान जानांगोन फैदो खिन्थानाया जेबो गाज्रि नङा नों खिन्थानो हायै सोरबा मानसिजों थांगोन माबा मोनसे जानो थानो हागौ नोंनि फिसालाया सोरजों लोगो जायो नोंनि फिसाजोआ सोरजों लोगो जायो बेखौबो बिमा बिफा हिसाबै आन्दाज थानो नांगोन जोंल' देरबोनानै जाबाय थाखा साखा खामायनानै गारि गुरा लानानै आरो आंनि फिसाया मा जागासिनो दं आंहा खौरांनो गैया मालाबा ओरैबायदि जायगा आंनि फिसाया जे सोरबा लोगोजों थगायजाबाय सुइसाइड जानानै थैनानै थागोन अब्ला आं मा खालामो बेनिखायनो जों जोंनि दायित्वखौ एज ए पेरेन्टस मोजाङै फालिना फालियाखै गोबां समाव जोंनि समाजाव फिसा फेदेरनायखौ बिमानि दायित्व होननानै सानो नङा समान बिफाहाबो समान थायो बेनिखायनो आं सानफ्रोमबो बेखौसो सानो जोंनि जानांगौ दिनखौथ' जों जाबायानो जोंनि दिनाव इजियानो जाबाय समा साख्रि बाख्रि आंखौथ' लिंहरलायनानैसो साख्रि होनाय दानि दिनावथ' इन्टारभिउ होयै एम ए पास खालामनानै एमफिल फरायखांनानै पिएइचडि खालामखांनानैबो इन्टारभिउ 10-12 बारबो साख्रि मोना 30 बोसोर बारलायलाङो 32 बोसोर बारलायलाङो अब्लाबो साख्रि मोना जोंनि दिनाव आंनि दिनाव आं एम ए फाइनेल होखांनानै रिजाल्ट होयैनि सिगाङावनो आंखौ दानो साख्रि मावथ'आ आङो होनदोंमोन आङो थेवब्लाबो ब्रा बरमा कलेजाव लानानै थांदों आङो बाट days are not like that now anymore दायो समा बेबायदि नंलिया रावबो जासिनानै साख्रि होनाय नङा of course now options are more दायो साख्रि मावनायनि optionsआ बारा जाबाय गोदो साख्रि होनबा डाक्टार इन्जिनियार प्रफेसर मास्टार पुलिस ना बेनिखौ बारा सानामोन गैयामोनबो खिन्थु दायो अनेक दंसै नों मा लाइनाव थांगोन एक्सप्लर खालामनानै ला माबे लाइनाव थांगोन प्राइभेटआनो हाजार लाखनि न'आव दिनै थांनो हायो you can choose जिखुनु लाइनाव इन्टारेस्ट थाब्लानो बे लाइनावनो फरायनो हायो दायो बारा गिनांगौ गैया बुहुमा फुल्लि कम्पिटिटिभ जानानै फैबाय 100% कम्पिटिटिभ बादायलायनाय नङाब्ला जेरावबो जेबो खालामनो हाया बेनिखायनो जों जोंनि फिसाफोरखौ बादायलायनायाव उथ्रिनो हानाय बायदि उपजुक्त खालामनो नांगोन फिट खालामनो नांगोन बिसोरखौ जाहाथे बादायलायनायाव उथ्रिनो हानानैहाय गावबा गाव जिउखौ मोजाङै खुंलांनो हायो दिनै इजि लाइफनि उन जोंनि समाजा खारनो हमदों आं बेयाव खालि लाइमोनफोरखौल' बुङा आंनि समाज नाङैनो जों दिनै ओरैनो मोननाय माबा सोरखारि आसनिनो ओरैनो मोनगोन सानसेसोल' खारनांगौ होनबाबो खारगोन साननै फिसा फिसौ नायालासिनो ओंखाम सङालासिनो फुंनिफ्राय माबा लाइन जाहैनांगौ जाहैगोन ओरैनो मोननाय बेबायदिनो जोंनि यां जेनेरेसन स्टुडेन्टसफोरनि गेजेरावबो बे इजि लाइफनि जिथु ट्रेन्ड बे ट्रेन्डनि उन खारफानाय जादों दिनै इजियैनो गासैबो मोननो लुबैयो थाखा फैसानि बिगोमा जानो नागिरो नाथाय थाखा फैसाया बोरै फैयो खस्थ' खालामब्लासो खामानि मावब्लासो थाखा मोनो बे खस्थ'खौ खिन्थु जों खालामनो नागिरा दिनै गारि गुरानि बिगोमा जानो नागिरो बयबो गारि गुरा नांगौ गारि गुराया बोरै फैगोन थाखा मोनब्लासो गारि गुराखौ जों बायनो हागोन थाखाया बोरै फैगोन खामानि मावबासो जों थाखा मोनगोन बे साख्रियानो जाथों जियानो जाथों दिनै मोजां 2-3 ताला न'नि बिगोमा जानो नागिरो नाथाय 2 ताला न' लुनोब्ला इथा बायनो सिमेन्ट बायनो बालि बायनो फैसा नांगोन फैसा बहानिफ्राय फैगोन you have to do hard work नों खस्थ' खालामनांगोन खामायनांगोन फैसा अब्लासो नों न' लुनो हागोन बेबायदिहाय दिनै फरायसाफोरा फार्स्ट सेकेन्ड डिभिजनाव पास जानानैहाय दिनै IAS UPSC SCS फ्राव आनजादाव उथ्रिनो लुबैयो मोननो लुबैयो गिदिर IAS अफिसार जानो लुबैयो IPS अफिसार जानो लुबैयो नाथाय बेफोरखौ खालामनोबा मा खालामनो नांगोन फरायनो नांगोन बाङाय बांला नङा
ओरैबायदि फरायनांगोन, हार्ड वर्क खालामनांगोन, बिराद फरायथाबनांगोन, सानसेयाव 10 घन्टा 12 घन्टा 8 घन्टा फरायनांगोन, अब्लासो जोङो बेफोर कम्पिटिटिभ एग्जामावहाय मा खालामनो हागोन, उथ्रिनो हागोन, अब्लासो जोङो बै सिमांनि जिथु मानसि गिदिर जानो होननानै लुबैनाय बेखौ जों जाहैनो हागोन. There is no shortcut in our life. जोंनि जिउआव बारस'नाय गैया, लामा बारस'नाय बायदि बारस'नाय गैया. जों माबेबा गामियाव थांनो लामाथिं थांब्ला गोलाव जागोन, दुब्लि बारस'नानै थांनो हायो. But in our student life, in our work field, we have no shortcut. बारस'नाय गैया. We have to do hard work. We must do hard work.